बादायनाय बिप्लब कुमार देब बागमानि जत लुकुरगनि फासिं आसाल ब साख्लायखा गोबांखौ बुधबाय भारतीय जनता पार्टीनि बादायनाय रखनो गोपलाय खालायै हा कतर वाइ ब्रिनि बागै नरेंद्र मोदीनि याग्न राग खाना बागै आबुनि उलो ब साख्लायखा वाइ थुनि बागै मन्त्रि बखरक ओन्नानै नायदंखा नरेंद्र मोदी कियाबा मोदीनि फासिं लुकुरगनि हामजोबमा नुबै वाइ ब्रिनि बागै मन्त्रि बखरक ओन्नानै बक थुनि गोख्रै केन्था 2024 लोकसभा चौमारिव भारतीय जनता पार्टीनो गोपलाय दुंनाय स्रांसरा आबहायदिनो साका बिप्लब कुमार देब वाइ ब्रिनि बागै भारत हाकतनि मन्त्रि बखरक ओन्नाय नरेंद्र मोदी बागमानि किला नयाबारि चौमारिनि लुकुतम पान्दानि सिमी स्रांसला आबहायदिनो साख्लायथा सालथां त्रिपुरा लोकसभा केन्द्रनि बिजेपिनि बादायनाय बिप्लब कुमार देब बागमानि जत लुकुरगनि फासिं आसाल ब साख्लायथा गोबांखौ बुधबाय भारतीय जनता पार्टीनि बादायनाय रखनो गोपलाय खालायै हा कतर वाइ ब्रिनि बागै नरेंद्र मोदीनि याग्न राग खाना बागै आबुनि उलो ब साख्लायखा वाइ थुनि बागै मन्त्रि बखरक ओन्नानै नायदंखा नरेंद्र मोदी कियाबा मोदीनि फासिं लुकुरगनि हामजोबमा नुबै वाइ ब्रिनि बागै मन्त्रि बखरक ओन्नानै बक थुनि गोख्रै केन्था 2024 लोकसभा चौमारिव भारतीय जनता पार्टीनो गोपलाय दुंनाय स्रांसरा आबहायदिनो साका बिप्लब कुमार देब वाइ ब्रिनि बागै भारत हाकतनि मन्त्रि बखरक ओन्नाय नरेंद्र मोदी बागमानि किला नयाबारि चौमारिनि लुकुतम पान्दानि सिमी स्रांसला आबहायदिनो साख्लायथा सालथां त्रिपुरा लोकसभा केन्द्रनि बिजेपिनि बादायनाय बिप्लब कुमार देब बागमानि जत लुकुरगनि फासिं आसाल ब साख्लायथा गोबांखौ बुधबाय भारतीय जनता पार्टीनि बादायनाय रखनो गोपलाय खालायै हा कतर वाइ ब्रिनि बागै नरेंद्र मोदीनि याग्न राग खाना बागै आबुनि उलो ब साख्लायखा वाइ थुनि बागै मन्त्रि बखरक ओन्नानै नायदंखा नरेंद्र मोदी कियाबा मोदीनि फासिं लुकुरगनि हामजोबमा नुबै वाइ ब्रिनि बागै मन्त्रि बखरक ओन्नानै बक थुनि गोख्रै केन्था 2024 लोकसभा चौमारिव भारतीय जनता पार्टीनो गोपलाय दुंनाय स्रांसरा आबहायदिनो साका बिप्लब कुमार देब वाइ ब्रिनि बागै भारत हाकतनि मन्त्रि बखरक ओन्नाय नरेंद्र मोदी बागमानि किला नयाबारि चौमारिनि लुकुतम पान्दानि सिमी स्रांसला आबहायदिनो साख्लायथा सालथां त्रिपुरा लोकसभा केन्द्रनि बिजेपिनि बादायनाय बिप्लब कुमार देब बागमानि जत लुकुरगनि फासिं आसाल ब साख्लायथा गोबांखौ बुधबाय भारतीय जनता पार्टीनि बादायनाय रखनो गोपलाय खालायै हा कतर वाइ ब्रिनि बागै नरेंद्र मोदीनि याग्न राग खाना बागै आबुनि उलो ब साख्लायखा वाइ थुनि बागै मन्त्रि बखरक ओन्नानै नायदंखा नरेंद्र मोदी कियाबा मोदीनि फासिं लुकुरगनि हामजोबमा नुबै वाइ ब्रिनि बागै मन्त्रि बखरक ओन्नानै बक थुनि गोख्रै केन्था 2024 लोकसभा चौमारिव भारतीय जनता पार्टीनो गोपलाय दुंनाय स्रांसरा आबहायदिनो साका बिप्लब कुमार देब वाइ ब्रिनि बागै भारत हाकतनि मन्त्रि बखरक ओन्नाय नरेंद्र मोदी बागमानि किला नयाबारि चौमारिनि लुकुतम पान्दानि सिमी स्रांसला आबहायदिनो साख्लायथा सालथां त्रिपुरा लोकसभा केन्द्रनि बिजेपिनि बादायनाय बिप्लब कुमार देब बागमानि जत लुकुरगनि फासिं आसाल ब साख्लायथा गोबांखौ बुधबाय भारतीय जनता पार्टीनि बादायनाय रखनो गोपलाय खालायै हा कतर वाइ ब्रिनि बागै नरेंद्र मोदीनि याग्न राग खाना बागै आबुनि उलो ब साख्लायखा वाइ थुनि बागै मन्त्रि बखरक ओन्नानै नायदंखा नरेंद्र मोदी कियाबा मोदीनि फासिं लुकुरगनि हामजोबमा नुबै वाइ ब्रिनि बागै मन्त्रि बखरक ओन्नानै बक थुनि गोख्रै केन्था 2024 लोकसभा चौमारिव भारतीय जनता पार्टीनो गोपलाय दुंनाय स्रांसरा आबहायदिनो साका बिप्लब कुमार देब वाइ ब्रिनि बागै भारत हाकतनि मन्त्रि बखरक ओन्नाय नरेंद्र मोदी बागमानि किला नयाबारि चौमारिनि लुकुतम पान्दानि सिमी स्रांसला आबहायदिनो साख्लायथा सालथां त्रिपुरा लोकसभा केन्द्रनि बिजेपिनि बादायनाय बिप्लब कुमार देब बागमानि जत लुकुरगनि फासिं आसाल ब साख्लायथा गोबांखौ बुधबाय भारतीय जनता पार्टीनि बादायनाय रखनो गोपलाय खालायै हा कतर वाइ ब्रिनि बागै नरेंद्र मोदीनि याग्न राग खाना बागै आबुनि उलो ब साख्लायखा वाइ थुनि बागै मन्त्रि बखरक ओन्नानै नायदंखा नरेंद्र मोदी कियाबा मोदीनि फासिं लुकुरगनि हामजोबमा नुबै वाइ ब्रिनि बागै मन्त्रि बखरक ओन्नानै बक थुनि गोख्रै केन्था 2024 लोकसभा चौमारिव भारतीय जनता पार्टीनो गोपलाय दुंनाय स्रांसरा आबहायदिनो साका बिप्लब कुमार देब वाइ ब्रिनि बागै भारत हाकतनि मन्त्रि बखरक ओन्नाय नरेंद्र मोदी बागमानि किला नयाबारि चौमारिनि लुकुतम पान्दानि सिमी स्रांसला आबहायदिनो साख्लायथा सालथां त्रिपुरा लोकसभा केन्द्रनि बिजेपिनि बादायनाय बिप्लब कुमार देब बागमानि जत लुकुरगनि फासिं आसाल ब साख्लायथा गोबांखौ बुधबाय भारतीय जनता पार्टीनि बादायनाय रखनो गोपलाय खालायै हा कतर वाइ ब्रिनि बागै नरेंद्र मोदीनि
yakno rakhana bagui aboni ulo saklaika waithini bagui মন্ত্রী বখরক অন্যান্য নাইতংখা নরেন্দ্র মোদী কিয়াবা মোদীनि ফাঁসে লুকরং হামসকমান নুবই ওয়াইব্রেনি বাগৈ মন্ত্রী বখরক অন্যান্য কক তিনি কেন্দ্রা 2024 লোকসভা চংমারিব ভারতীয় জনতা পার্টিनो थोखलायनाय स्रांसरा आबहायदिनो साका बिकट मादे वाइब्रेनि बागै भारत हाकतनि मन्त्री बखरक अननाय नरेंद्र मोदी बागमानि किला नयाबारि चंमारिनि लुकुतम पान्दानि सिनि स्रांसाला आबहायदिनो साख्लायथा सालतां त्रिपुरा लोकसभा केन्द्रनि बिजेपिनि बादायनाय बिक्रम कुमार देव बागमानि जत लुकुरकनि फासिं आसालो ब साख्लायथा गोबांखौ बुधबाय भारतीय जनता पार्टीनि बादायनाय रखनो गोपलाय खालायै हाकतर वाइब्रेनि बागै नरेंद्र मोदीनि याकनो राखना बागै आबुनि उलो ब साख्लायथा वाइब्रेनि बागै मन्त्री बखरक अननानै नायतंखा नरेंद्र मोदी कियाबा मोदीनि फासिं लुकुरकनि हामसकमान नुबै वाइब्रेनि बागै मन्त्री बखरक अननानै কক তিনি केन्द्रा 2024 लोकसभा चंमारिब भारतीय जनता पार्टीनो थोखलायनाय स्रांसरा आबहायदिनो साका बिकट मादे वाइब्रेनि बागै भारत हाकतनि मन्त्री बखरक अननाय नरेंद्र मोदी बागमानि किला नयाबारि चंमारिनि लुकुतम पान्दानि सिनि स्रांसाला आबहायदिनो साख्लायथा सालतां त्रिपुरा लोकसभा केन्द्रनि बिजेपिनि बादायनाय बिक्रम कुमार देव बागमानि जत लुकुरकनि फासिं आसालो ब साख्लायथा गोबांखौ बुधबाय भारतीय जनता पार्टीनि बादायनाय रखनो गोपलाय खालायै हाकतर वाइब्रेनि बागै नरेंद्र मोदीनि याकनो राखना बागै आबुनि उलो ब साख्लायथा वाइब्रेनि बागै मन्त्री बखरक अननानै नायतंखा नरेंद्र मोदी कियाबा मोदीनि फासिं लुकुरकनि हामसकमान नुबै वाइब्रेनि बागै मन्त्री बखरक अननानै কক তিনি केन्द्रा 2024 लोकसभा चंमारिब भारतीय जनता पार्टीनो थोखलायनाय स्रांसरा आबहायदिनो साका बिकट मादे वाइब्रेनि बागै भारत हाकतनि मन्त्री बखरक अननाय नरेंद्र मोदी बागमानि किला नयाबारि चंमारिनि लुकुतम पान्दानि सिनि स्रांसाला आबहायदिनो साख्लायथा सालतां त्रिपुरा लोकसभा केन्द्रनि बिजेपिनि बादायनाय बिक्रम कुमार देव बागमानि जत लुकुरकनि फासिं आसालो ब साख्लायथा गोबांखौ बुधबाय भारतीय जनता पार्टीनि बादायनाय रखनो गोपलाय खालायै हाकतर वाइब्रेनि बागै नरेंद्र मोदीनि याकनो राखना बागै आबुनि उलो ब साख्लायथा वाइब्रेनि बागै मन्त्री बखरक अननानै नायतंखा नरेंद्र मोदी कियाबा मोदीनि फासिं लुकुरकनि हामसकमान नुबै वाइब्रेनि बागै मन्त्री बखरक अननानै কক তিনি केन्द्रा 2024 लोकसभा चंमारिब भारतीय जनता पार्टीनो थोखलायनाय स्रांसरा आबहायदिनो साका बिकट मादे वाइब्रेनि बागै भारत हाकतनि मन्त्री बखरक अननाय नरेंद्र मोदी बागमानि किला नयाबारि चंमारिनि लुकुतम पान्दानि सिनि स्रांसाला आबहायदिनो साख्लायथा सालतां त्रिपुरा लोकसभा केन्द्रनि बिजेपिनि बादायनाय बिक्रम कुमार देव बागमानि जत लुकुरकनि फासिं आसालो ब साख्लायथा गोबांखौ बुधबाय भारतीय जनता पार्टीनि बादायनाय रखनो गोपलाय खालायै हाकतर वाइब्रेनि बागै नरेंद्र मोदीनि याकनो राखना बागै आबुनि उलो ब साख्लायथा वाइब्रेनि बागै मन्त्री बखरक अननानै नायतंखा नरेंद्र मोदी कियाबा मोदीनि फासिं लुकुरकनि हामसकमान नुबै वाइब्रेनि बागै मन्त्री बखरक अननानै কক তিনি केन्द्रा 2024 लोकसभा चंमारिब भारतीय जनता पार्टीनो थोखलायनाय स्रांसरा आबहायदिनो साका बिकट मादे वाइब्रेनि बागै भारत हाकतनि मन्त्री बखरक अननाय नरेंद्र मोदी बागमानि किला नयाबारि चंमारिनि लुकुतम पान्दानि सिनि स्रांसाला आबहायदिनो साख्लायथा सालतां त्रिपुरा लोकसभा केन्द्रनि बिजेपिनि बादायनाय बिक्रम कुमार देव बागमानि जत लुकुरकनि फासिं आसालो ब साख्लायथा गोबांखौ बुधबाय भारतीय जनता पार्टीनि बादायनाय रखनो गोपलाय खालायै हाकतर वाइब्रेनि बागै नरेंद्र मोदीनि याकनो राखना बागै आबुनि उलो ब साख्लायथा वाइब्रेनि बागै मन्त्री बखरक अननानै नायतंखा नरेंद्र मोदी कियाबा मोदीनि फासिं लुकुरकनि हामसकमान नुबै वाइब्रेनि बागै मन्त्री बखरक अननानै কক তিনি केन्द्रा 2024 लोकसभा चंमारिब भारतीय जनता पार्टीनो थोखलायनाय स्रांसरा आबहायदिनो साका बिकट मादे वाइब्रेनि बागै भारत हाकतनि मन्त्री बखरक अननाय नरेंद्र मोदी बागमानि किला नयाबारि चंमारिनि लुकुतम पान्दानि सिनि स्रांसाला आबहायदिनो साख्लायथा सालतां त्रिपुरा लोकसभा केन्द्रनि बिजेपिनि बादायनाय बिक्रम कुमार देव बागमानि जत लुकुरकनि फासिं आसालो ब साख्लायथा गोबांखौ बुधबाय भारतीय जनता पार्टीनि बादायनाय रखनो गोपलाय खालायै हाकतर वाइब्रेनि बागै नरेंद्र मोदीनि याकनो राखना बागै आबुनि उलो ब साख्लायथा वाइब्रेनि बागै मन्त्री बखरक अननानै नायतंखा नरेंद्र मोदी कियाबा मोदीनि फासिं लुकुरकनि हामसकमान नुबै वाइब्रेनि बागै मन्त्री
2024 लोकसभा चौमारिव भारतीय जनता पार्टीनो खोख्लायनाय स्रांसरा आबहायनो साका दीपक कुमार दे वाई बरनि बागै भारत हाकतनि मन्त्री बखरक उन्नाय नरेन्द्र मोदी बागमानि किला नयाबारि चौमारिनि लुकुतम पान्दानि सिङे स्रांसालो आबहायनो साख्लायथा सालथां त्रिपुरा लोकसभा केन्द्रनि बिजेपिनि बादायनाय दीपक कुमार दे बागमानि जत लुकुरकनि फाइसिं आसालो ब साख्लायथा गोबांखौ बुधबाय भारतीय जनता पार्टीनि बादायनाय रकनो गोपलाय खालायै हाकतर वाई बरनि बागै नरेन्द्र मोदीनि याग्न फोरा थानो बागै आबुनि उलो ब साख्लायथा वाई फोरनि बागै मन्त्री बखरक उन्नानै नायदंखा नरेन्द्र मोदी कियाबा मोदीनि फाइसिं लुकुरकनि हामजोबमा नुबै वाई बरनि बागै मन्त्री बखरक उन्नानै बक हिनि खेबसे केन्था 2024 लोकसभा चौमारिव भारतीय जनता पार्टीनो खोख्लायनाय स्रांसरा आबहायनो साका दीपक कुमार दे वाई बरनि बागै भारत हाकतनि मन्त्री बखरक उन्नाय नरेन्द्र मोदी बागमानि किला नयाबारि चौमारिनि लुकुतम पान्दानि सिङे स्रांसालो आबहायनो साख्लायथा सालथां त्रिपुरा लोकसभा केन्द्रनि बिजेपिनि बादायनाय दीपक कुमार दे बागमानि जत लुकुरकनि फाइसिं आसालो ब साख्लायथा गोबांखौ बुधबाय भारतीय जनता पार्टीनि गोपलाय खालायै हाकतर वाई मोदीनि याग्न फोरा थानो बागलायथा वाई फोरनि बागै उन्नानै नायदंखा नरेन्द्र मोदीनि फाइसिं हामजोबमा नुबैनि बागै मन्त्री बखरक उन्नानै केन्था 2024 भारतीय जनता पार्टीनो गोपलाय साका दीपक कुमार दे वाई बरनि बागै भारत हाकतनि मन्त्री बखरक उन्नाय नरेन्द्र मोदी बागमानि किला नयाबारि